सासे मानसिया लामायाव लोगो मोनना लाखिबाय आंखौ र' फंबाय नामा मा जाबांलाय मा जादों बेवहाय आङो सानफ्रामबो माने सिबिंनायनो फैयो सानफ्रामबो आं बे जायगायाव सिरिन्ज मोनबाय थायो गंनै गंथाम सिरिन्ज बुथुमनानै लांना गारहैयो अखानायै आरो फैफिनबा आरो गंथाम गंब्रै मोनबावगोन बेखौबो लांना गारहैयो आरो अखानायै फैबा आरो मोनबावगोन सिरिन्जआ मायो ड्राग्स ओरै इन्जेकसन सोनानै लाग्रा सोर फिलाय बिराद दुखुनांथाव बिराद डेन्जारास गिलु बालु दा जोंनि माबाया अबस्थाया देनाय सोरनि फिसा बिसोरलाय नागिरबा मोनबाय क्लास 8, 9, 10, 11, 12 फरायनाय गथ'फोर गामिनि गथ' गामि खाथिनि गथ' आमोखानि फिसाला आमोखानि माबानो भागिनेकनो अबस्थाया बेबायदि दाखालि बाइकजों थैबाय सौग्रावनानै फुङावनो हाइवेआव सोर थैखो नायबाय बयबो सिनायो बे गथ'थ' ड्राग्स एडिक्टेडसो माबोरै थैखो बिनि मास मोनब्रै सिगां बिफाया थैदों आरो बे गथ'खौ खेबथामसो हमबाय आनसलिक एबसुआबो हमबाय पुलिसाबो हमबाय पुलिसाथ' आगारफिनो बिफा थैबाय बिफा थैनायनि उनाव मा खालामबाय दाना गथ'आ हाखौनो फानबाय हा फाननानै मा खालामबाय बाइक बायनानै लाबाय 2.5 लाखनि ना मानि बाइक बायनानै लाबोबायना हा फाननानै जै बाइक मोनबाय गिदिंथिंबाय सानफ्रामबो फुङाव बेजों थांबाय थायो जाहैबाय बबाव थाङो बेजों फुङाव बबाव थाङो मोनसे जायगायाव बांमारा ओरैजा आंलिङा ओरैजाय ओरैजाय थांनाय लामा दंना बेयो ओयाव नांहैयोना हाइवे बेखिनियाव बबावबा बेखिनियाव माने ड्राग्स पेडलार ना मा बुङो फानग्राखौ बेयाव फैलांफैयो जाहैबाय ड्राग्स फुङाव दांलांनो फैदोंमोन थांफिननायाव सौग्रावनानै दुब्ला थैबाय सासेनिया आथिङा थोंनैबो थबस्र' मा जाखो दा जोंनि थासारिया बेबायदि दा बे थासारिनिफ्राय गावबा गावनि गथ'खौ जोङो उदां खालामनो गोनांब्ला जों बिमा बिफाया माबायदि जानांगोन आरो साननानै नाय बिमा बिफाया गथ'आ नोंना सासेल' फिसाला सासेल' बे सासेयानो मोजां जाथारनांगोन फिसाजो सासे दं बेखौथ' फैलानो बिहामजो हरगोन बा सोरनोबा बिहामजो हरगोन फिसाला थालांगोन न'आव फिसाला थाबाय बिमा थाबाय बिफा थाबाय साथामल' बे फिसा सासेयानो मोजां जायाब्ला नस्थ' जायोब्ला बे बोराय बुरिया मोनसे समाव थैखागोन बहा थागोन नोंनि फेमिलिया जारिमिनावनो खोमोर जाबाय नोंनि न'खरानो फिनिश धंस होमबा जोंनिया सासे गथ'आनो मोजां जानांगोनब्ला जों गथ'फोरखौ माबायदि जोथोन लानांगोन नाथाय जोङो जोथोन लानायनि नामाव फिसा सासेल' होननानै अननायनि नामाव जोंनि फिसाफोरनो बिस होबाय दं बिस